जानला बुंनायखौ दोनथ'दो फंबाय जागोन दे आदा जागोन दे बुंला दे नोंखौ खावलायबाय आंहा हारि सेन्टिमेन्ट बिराद गोनां मानसि दे नोंहालाय मा हारि सेन्टिमेन्ट नोंसोरो आरे कोस नोंहा मा हारिनि सेन्टिमेन्ट गोलैदों बड'लेण्डखौनो होबथायो नोंसोरो मा बड'लेण्ड होबथानो दे खोनासं आदा नोंसोरो 17 बोसोर आखाइ खबनानै थांबाय हाग्रामाया जिनोबा बड'लेण्ड नापाय नोंसोर हाग्रामाया जिनोबा दौसे जि खोन्दो बड'लेण्ड नापाय होमबाबो हाग्रामाया जुदि बड'लेण्ड गारनानै जि सुक्ति खालामगोन बेखौनो जों बरायगोन होनना बुङोबा बेयावबो नोंसोर आखाइ खबो बिनि उनाव हाग्रामाया होनबाय बिटिआर सुक्तिया बिराद मोजां मोनसे सुक्ति होमबाबो नोंसोर आखाइ खबो बिनि उनाव बुङोबा बिटिआर सुक्तियाव जेबो गैया होमबाबो आखाइ खबो स्कुलफ्रा थानांगौ बिनि उनाव इंलिस होमबाबो आखाइ खबो 17 बोसोर आखाइ खबनाय खेरायबाय दं नोंसोर आदा आखाइ खेरायबाय नोंसोरो नों उन सिगां बेरायनायाव एसे थाल लादो आं बुंबाय उन सिगां बेरायनायखौ नों एसे थाल लादो गावगोन नामा नों आं खादा आं बेखौ बुंनो थाङाखै नों उन सिगां एसे थाल ला मोजां बाथ्रा बुङाबा मोजां माने आं मोजाङानो बुंगासिनो दोङो बर' हारिफ्रा खौसे जानांगौ बर' हारिफ्रा जानांगौ बर' हारिफ्रा आङो आं महादेब हिसाबै बुंदों नों जानला मोनला बाथ्रा बुंनो दे महादेब माने महादेब ना डुप्लिकेट महादेब नोंखौ बुंदां नों जानला मोनला बुंनायनिफ्राय साइलेन्ट जा आंथ' गियालै उन सिगां नङालै एकदम आं गियानो आंनो अस्त्रनि भाबुकि आं गियालै आदा नोंनि पिस्तलखौ ना नोंनि पिस्तलखौ जोबबायजोबगोन आं नोंखौ आं दमाखै नोंनि AK-47 नोंनि माराम जानायखौ जोबबायजोबनो हागोन आं आसा जाबाय दे थां नोङो बेसे गोथौ दैनि ना नायदो गाबोन समनिया नायदो नोङो मोसौ नंगौ गाबोन समनिया खैथा बायदियाव गसरदो बुजियाखै नांनो नामा होनदो मानो मा पइन्टआव नोंलाय महानो जाम्बा नों बड'लेण्डआव जन्म जायो मानसि आंजों नांना नोंनि बयगा 32 बोसोर नों बड'लेण्ड टाइगाराव सोरखौ दम होआखै आं रबिलाम राबांनि नों मिथिगौ मा नाम रबिलाम रबिला मा जाखो दा मा जाखो नोङो बिराद दादागिरि ना आं नङालै दादागिरि नोङो बुंदोंमोन दाखालि चिरांनि नों बबेनि आं मिथिया नोंखौ बनि आङो बनि नोङो मुसलपुरनि जाम्बा बुटबक्साला खैखान लोंखो नों दादागिरि मा खैखान लोंखो नोङो आं गियालै दम गिया नोङो दिनै बड'लेण्डआव नों दादागिरि खोनाबाय दंना आं दम गियालै आदा नों आंनि आसुगुर गावगासिनो मानसि नङा आं गिथ्रायो भगबान नों बायदि मानसि आंनि थाखाय आसुगुर गावगासिनोबो नङा दे मिनिजगारसो बे नोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै नों बोरमासो बे नों बायदि एंखुर आंजों नांनाङा नों एंखुरसो हाबा मिथिबाय एंखुरसो नों आयु नों बड'लेण्ड टाइगारनि ना नों साला BTC जन्म जायो मानसिया नोङो BTC बेसे सनाव जन्म जानाय नों मिथिगौ मोसौ कुत्ता साला आं दम गियालै आदा आं दमबा मिनिनोखारो नों बायदि आंनि आसुगुर गावगासिनो मानसि नङा दे इंराजि रोङा हिन्दी रोङा भगबान मोसौ साला नों सासे नों बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों नोङो हारसा हिनजाव जनानै प्रमद बर' हारसा हिनजाव जनानै नोंसोर बर' हारिखौ फोजोबनो इन्द्र फफा बायदि माबाया मा होनो बेयो अनजलि दैमारियालाय मा हुआ जदे नों बायदि मोसौ बर' हारियाव जन्म जायाखै नोंखौ दैखरनि एम्बु नोङो मा रोंगौ नोङो हारिनि बिफा नोङो रोंनायखौसो बुंदो कुत्ता नों बायदि मोसौआ बे बर' हारिखौ फोजोबदों नों मा रोंगौ जों बर' हारिखौ मोजांसो खालामदों आदा कुत्ता साला नों बायदि मोसौ बे बर' हारियाव जन्म जायाखै रावबो हाग्रामा बायदि भेलुलेस मानसि बर' हारियाव रावबो जोनोम जाथोंसै कुत्ता नों बायदि कुत्ता गैया इयाव don't check you you yes बापरे बाप what what you मोसौ नों सासे नों दैखरनि एम्बुआ नों बर' हारिनि खोथा बुंबाय दं दिनै नों साला नोंनि बयगा 32 बोसोर बड'लेण्ड आन्दलन 1980 मायथाइयाव खैखान लोंखो आदा जादों नों मिथिगौ नों मा मिथिगौ बर' हारिनि खोथा नों साला जन्मआनो जायाखैमोन मोसौ नों बायदि जाथिनि जोलैनि हांगार हारसा जनानै हारसा फरायहोदों नोंनि प्रमद बर' गुरु
नोंनि बिसालथैनो ओइ प्रमदा साला हारसा हिनजाव जनानै साला कलिता हिनजाव जना हारसा फरायहोनानै नोंसोर बर' हारिखौ फोजोबनांगौ नों बायदि मोसौ आंजों रायलायना दिनैनिफ्राय खामजाबाय इउ साइलेन्ट खामजाबाय कुत्ता इउ केन लोंगोना लोङाखै ओइ मोसौ नों बायदि दादागिरा बर' हारिनि गेजेराव दादा इयाव इउटुब चेनेल नों लानानै इयाव बर' हारिखौ नोङो बदनाम मोना दे आसे इउ आन्डारस्टेन्ड understand इउ साइलेन्ट इउ साइलेन्ट कुत्ता साला नों बर'नि मा खोथा मिथिगौ नोङो मोजां आदा हा मोजां खबरा मोजां नों बर'नि मा खोथा मिथिगौ गासैबो मिथिजोबो मा मिथिगौ नोङो गासैखौबो मा गासिबो मिथिगौ नोङो जेसां दोङो मोसौ नों बर'नि जेसेबां रोंगौ बर'नि गिबि मा आफादगिरिया सोरमोन एबसुनि बुं मोसौ बुं नोंनो दङ नोंनो दङ आफादगिरिया मोसौ नों जानला मोनला फिननाय होबाय दंना इयाव नोंखौ बर'नि गासै जाथियानो गाज्रि मोननानै दं दिनै मिथिगौ नों बर' हारिखौ फानबाय दंना प्रमदजों नोंजों जोलैनो होंगार नोंसोर कुत्ता माखा नोंसोर एसां सान्थिदा लोंनो कुत्ता आंना सान्थिदा लोंनो मोनालै मानो लोङो नोंसोरो गाइखेर लोंलाफ्रा गाइखेर इउ साइलेन्ट कुत्ता साला प्रमदनि बिसालथे हारसा हिनजाव जग्रा साला बर' हारिखौ फोजोबदों नोंसोर गाइखेर लोंनांगौ सानाव लोंना थायो नोंसोर इउ आन्डारस्टेन्ड इफोरथ' आं गाइखेर लोंग्रा नङा गाइखेरा आंनि अमृत नों मिथिगौ गाइखेर लोंनांगौ जौ सेरेब लोंनाङा होमबासो बर' हारिया गोजौ थाखोआव थांगोन साला नोङो जानला मोनला बड'लेण्ड टाइगाराव इयाव जानला मोनला प्रसार खालामबाय थाना दे नोंखौ जोलैनि हांगार होननानै बर' हारिया मिथिजोबगौ मिथिबाय हाग्रामायाथ' जोलैनि हांगार बड'लेण्ड स्टार्टिंआव 1967 मायथाइयाव बिश्वजित नार्जारि